ना बोथिया गोराना नै आयौ नै एफा गिदिर बोथियाया बिमाखामोनदां जाजासिगोन एबार जोंजों आं बेखौहाय खाख्लौजों संगोन हो लोगोफोरनो खाख्लौजों खाख्लौ गोमोननो खाख्लौ माने जोगोनार जोंना जोगोनारबो बुङो खाख्लौबो बुङो एसे गोबां ना गोरान दाख्लै बायना लाबोदोंमोन आं दायो नै सारायाव आराम बानलु सामब्रामखौ थावजों एवनानै लाग्रोखाबाय नायाखौबो सुखाबाय नै दाना नाखौ आरामसे एवबावबाय थावजोंहाय बेखौ एवखांनानै दोनगोन आङो एसे फ्राय खालामनानै ना गोरानखौ बांद्रायबो एवख्रेमनो नाङा ना खामला गोखा जायो हालदै संख्रि होजोबखाबाय आङो जि मोजाङै सामब्राम बानलुनो बेखौ हायखांनानै लानो बेखौहाय नै थावआव होनोसै दाना थावआव होबाय आं बै टेबोलावसो नोंनि लेसआ लेखा फरायग्रा टेबोलाव नायहो बिसिना बे लादु जानायल' बेखौ गबायथाय जानायनि नै एसे आराम एवबाय आङो दाना दै होनोसै आराम रुइजासेखौ दै होनोसै आङो बे दैजोंनो मोनसिगोन एबार ना बारा गोबाव लाया बे ओंख्रिया एसे आलथुवासो जोंनि हिनजावफोरनि थाखायला जोबोद मोजां बे दै होबायना बेजोंनो आरामसे रुइनोसै आरो ओमफ्राय रुइब्ला थुग्लिनोसै ओमफ्राय नाखौ होनानै गोदौहोनानै खांनोसै बिराद गोबावनि उनाव दिनैसो मोनजासिगोन आं नैबे बेदरखौ जि मोजां एवबाय आं कुकाराव रुनायखौ बारा गोथाव मोना बे सारायाव मोजां एवनानै दै होनानै संनायखौसो मोजां मोनो आङो मा बेदर बियो सिनायदो लोगोफोर बेदर माने बिबुसो बिबु जानो लुबैदों नालाय बिबु बिहरदों आङो 200नि बिहा दङ ओरैबायदि मेजेम ज्लाव ज्लावखानै जि मोजां टेस्ट नुखाबाय गोथावनो सोरबाफोर जानो लुबैदोंब्लाना मोनजागोन बिहरब्लानो आंनि न' खाथियाव दङ लाबोग्रा दायो रानिया नै लेखा फरायगासिनो दं एगजामा जागासिनो दं नालाय मानसियाबो लोमजादोंसो जोंहा रानिया जि गगा मोनदों माबा गोजाङाय मोनदोंनो दा नै एसे खाख्लुबफबनानै लेखा लिरगासिनो दङ नै माबा एगजाम जाबायथाय बिना लोमजायो आसरितसो मोनो आं मानसिखौनो हाबियालि एगजाम जाबाय दाना नै लोमजाबायसो ओरैबायदि गगा मोनदों हां लानो हालायखाया मानसियानो